bini sarik 5টাও মানিক বাজারনি খবর ফাইকা আমথানি যে আরো বরফ খরকসা ড্রাগস জানাইল রম কাহনাই ओंखाय आं थांखा लगे लगे आंनि तेलेमुरानि अफिसार स्टाफ लांगि थांखा आरो थांमोननि परे आरो जे ड्राग्स जानाय हनै मानजाक नायज्रायनो आं कग्रब ग्लामक सोङै उलखाय साइमांखा जे आरो मानिक बाजाराव अजित ब्रह्मा हनै कायसा बरक दङ बिनि नगो ड्राग्स फालो ओंखाय आबनो बिनि कगनो रगै थाङै आं नायथ'खा आनक बिसिं हाबै ओंखाय बुमा बदल रक आरो निजे बुमा बदल रक ब्रक बानो खूब साहाय्य खालायगा पुलिसना ब्रक आपारानि बरक सुबाखा अजित देबरमा ता खारि थांखा ता हंखाय बिनि नगो रांमांखा बिनि नगो खाय रांमांखा 7,740 टाका ताई ब्राउन सुगार खाली कोटा मांखा ताई कपलंग खाय मांखा 39 टा ओंखाय आबरना जों सिस खाय तुबुखा ओंखाय ताई कायसा खाय बनि बुतानि नक रंजित देबरमा आरो बोजों सार्च खायप्रो आपारानि बरक सावो जे बबो ड्राग्स फालो ओंखाय बिनि आरो जों नायथ'गै বিভিন্ন জায়গা রাং বেরাজাক তংমানি টোটাল 1,61,580 টাকা जों रिकवरी खालायखा जोंहाबो बेपाक सिस खायथ'बुखा ओंखाय ताबो एनडीपीएस नि रायदा मते कायसा केस नाजांनाय बंबागै बं एगेस्ट ओंखाय खोनागब्रावनो जों कोड चालान दिनाय